फेसबुकनि swinai बर' सावथुनखौ नोंथांमोना बादारि फिल्म प्रडाक्शन YouTube चेनेलाव साबस्क्राइब खालायनानै नायनो हागोन। गुरैयै खावलायनाय जाबाय। साला सैमाफोर दानिफ्राय हिनजाव लाइन मारिग्राना नोंसोर ना? ओइ हिरो आंखौ औ नोंखौ नोंनो मोनना आंखौ दाखालि फेसबुकआव आइ लाभ इउ होननानै कमेन्ट हरनाया आं नङाथ' आं माला हरा नोंलाय नों मोनथिगौ ना आंखौ न'आवहाय आइ आफा आदा बाजैमोना बिसिबां रायदों आरो टाउन एरियाखौ नोङो जेरैखि जाबाबो नायदिंनांगौ। औ सार जागोन सार। नार्जारि बेखौ थाबैनो हगारदो। हाब सार बे माब्रै जाथावगौ? बेखौ दानो हगारदो मिनिस्टारनि अर्डार। संगीता मामिया थाब फैगोन दे नों गाबनो नाङा दे मादै मामिया थाब फैगोन मामि फैबा मेथाइ बुरजा बुरजा लाबोगोन दे मादै आइ सना मामिया थाब फैगोन दे बेसेबां दुखु खस्थ' मोनबाय नों आदा बे जोनोमाव सुखुनि संसाराव दुखुनि देंखोसो नों दैदेनजाबाय आदा मा जाखो अनजालि मालाय सोरनि बेंगालराव थांनानै मा लाबोदों गारि घरा गोदान गोदान बायनानै लाबोदों नोंना फिसाला मा लानानै फैखो हा जाबाय दे इसिबां रायनो नांला सोर मोजां मोनबावनांगौ नोंखौलाय मा मोजां मोना मा मोजां मोना मेरो जग्गामा आएर मेरै गर्लफ्रेन्डसँग साइड खेल्ने सररमै मुर्दो कुरा यो जाखौ नों खाथियाव दाफै नोंनि उनफुनानै फावथिनाया